स्टेटमेन्टखौ जों होखांखाबाय दा थेवबो आं बुंनो सानो कि प्रथम फार्स्टआवनो जोङो दुखु फोरमायो जोङो कन्डलेन्स खालामो इन्डियान सल्जार जिखिनि थैबाय बिसोर बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय जों आरज गाबो आरो नैबे समाव जोङो इन्डियान गभर्नमेन्टजों अराय सम दंफायो आरो थाफाबाय थागोन मानोना जोंनि हादोरनि थाखाय जों बयबो खौसेयै अरायबो गसंनांगोन आरो हादोरनि अलखदनि समाव जों बयबो खौसे जानानै गसंफानाया जोंनि दायित्व दा बे हिसाबै एनि क्राइसिस जोङो सिगांनिफ्रायनो गसंबोदों आरो दाबो गसंगोन जे इन्डियानि थाखाय जों अरायसम भारत हादोरनि थाखाय जों अरायसम बिनि सिकिउरिटिनि थाखाय बा एनि निड्सनि थाखाय जों अरायसम गसंफागोन आरो बै समाव कन्डेम खालामो कि चाइनिज जिथु आर्मि बिथांमोना रुल भायलेट खालामनानै इन्डियान आर्मिनि सायाव एटाक खालामदों बेखौ जों कन्डेम खालामो आरो सिकिउरिटि काउन्सिला बेयाव बेबस्था लानांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो आरो बुङो जे थाब खालामो गोबाव खालामो बेजों बारा खोथा गैया जे कर'ना भाइरासनि जि थासारि बियो मोजां जायोबा इलेक्सनखौ खुंनांगौ आरो बे मोजां जायाबा बिखौ नेनांगौ जों बिनिखायनो बुङो कि बिनि सायाव सोनारनानैसो डिसिसन लानांगौ इलेक्सना गाबोन जानांगौ समफोर जानांगौ होननाय खोथा गैया जेब्ला जायो अब्लानो जागोन नाथाय कर'ना भाइरासखौ जाहाथे खुनु कमप्रमाइज खालामा बेखौ जों गभर्नमेन्टखौ खावलायो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जादों माने हाग्रामा महिलारि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि गाहाय थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बारा अनसाया बा बिथांमोनखौ जि सुबुं दारा खान्थिनि मान होनांगौ बेखौ होआ दा बेनिखायनो बिथांमोना मोजां मोनाखै आरो गोबाङानो जौगानायखौ लुबैयो खामानि मावजानो लुबैयो नाथाय थांनाय 17 बोसोराव जिहेतु खामानि मावाखै जौगानायनि जेबो आखायाव लायाखै प्रजेक्ट बिनिखायनो बिथांमोना दिनै बिपिएफखौ नागारनानै गुबुन दोलोआव लोब हाबफैदों बे बिथांमोननिसो खोथा बियो रायजो राजायासो बेखौ थिग खालामगोन सोरहा 26 देरहागोन सोरहा 2-3 देरहागोन बेखौ माने रायजो राजायासो थिग खालामगोन ओंखायनो सोरबाया गणतन्त्रआव जेब्लासिम इलेक्सन रिजाल्ट ओंखारा बे बुंनो हाया कि आंहा 26 देरहागोन आंहा 30 देरहागोन ओंखायनो पिपुल्स जि मेन्डेट मानसिफोरनि जि मतामत बेखौ बेबायदि मिसलिड सोरबा खालामबोबा बे गोरोन्थि जागोन आरो बेवहाय जोङो लुबैयो कि बेबो बयबो बेखौ नेनांगौ आरो रायजो राजानि थाखाय खामानि मावनांगौ अब्लानो रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बेनिनो भट होगोन